हेलौ गाइस, नोंथांमोन गासैखौबो उदय ब्लग्स चेनेलाव गोसो गोथारै खनसे स्राय बरायहरलायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। थ' गाइसमोन, ब्लग्स लाबोया बिराद गोबाव जाबायमोन। थ' दिनै ब्लग्स मोनसे लाबोलायबाय। नै माइ गायनो थाखाय खोथिया फोनाया बेखौ नायनो फैदों आरो लोगोसे माइ गायनो थाखाय हालेवनो नागिरदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थ' जाय जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों, थ' बिथांमोनखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आङो आसा खालामो। थ' नोंथांमोना आंनाव बेबायदिनो आंनि जिउनि जारिमिन, जिउआव जेरै आंना सोलिबाय दं, बेफोरबायदि ब्लगखौनो नोंथांमोना नुलांबाय थानो मोनगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो, let's go। थ' गाइसमोन, नायदो, जोंहा माने आंना खदाला खनसेबो जावाखैनोमोन। आलि दाननो होनना फैनाया माने खदालानो बायबायसो। बै दैमा दैयाव दै दंमोन, बे दैखौ बारनायावनो माने खदालखौ फिउ गारहरनायावनो थमस्र बायस'बाय आरोना गाइसमोन। नैबेनो जाना खोथिया गाइसमोन, एसे एनै बोरमा, दाउ, अमाफोरा जाबाय। सान्दुं गोसाथार आरोना एकदमबारे। नै नैथिंजायबो फोनानै दोनदों खोथिया, बे बेलेगनि आरोना गाइसमोन, मालायनि। नैबे जाहैबाय जोंहाना, बेनो एकदमबारे। नैबे जाहैबाय माइब्रा, नैबे एसेखिनिया, नैबे ओरैजाय नैजों एसेया बे जाय माइब्रा आरोना गाइसमोन। ओमफ्राय नैबेफोरखौ मा माइ होनोथाय, मा खोथिया होनो, आं मोजाङै मिथिया गाइसमोन। देनां उनाव सोंबासो मिथिगोन। बैहायनो हालेवनो नागिरदों गाइसमोन, नैबेहायनो हालेवसिगोन आरोना। हालेवनानै सप्तासेसो थानानै गायसिगोन आरोना गाइसमोन। नैबेहाय बेलेगफोरा गायबाय आरोना। नै मालाय बेलेगा गायनानै दोनबाय मा बेसेबा सिगाङावनो, जोंहा दाबो गायाखै गाइसमोन। हालेवजेनबाय आरोना। अखायानो हाथारला माथो गाइसमोन, अखा एसे लेंहरना होदो। हालेवगासिनो गाइसमोन, हालेवगासिनो गाइसमोन। जोंहाना हाया दाबनै आरोना, बे हालेवबाय थानायाव बिगाथाम दङ आरो बेलेग साइडआव फुरासे दं आरोना गाइसमोन। अखा हाबाय थानायमोनब्ला गायजासिगौमोन गाइसमोन एकदमबारे। नैबे दा हालेवबाय थानायाव दै थानाय बायदि जोंना दाबनै अखायाबो गायजासिगौमोन। बेहायल' एसे दलहायावल' दै थादों, माने बेलेग साइडआव सब बोरि गोजा। बै लामाथिंजाय बेहाय नैबे दै थानायाव बरिया गायजाबायमोन। दैखौ नेनांसिगोन, अखाखौ नेनांसिगोन। हालेवगासिनो गाइसमोन, हालेवगासिनोसो। हालेवनायनि जरानो जर गाइसमोन, माइ गायनायनि जरावनो जर। बेयाव फुरासे दं गाइसमोन, फुरासे। बैनिफ्राय ओरैजाय इसिबां फुरासे आरोना गाइसमोन। नायलांबाय था, लाइक खालामना। हाया सिथाबजोबदोंमोन आरोना गाइसमोन एबारे। थ' गाइसमोन, हालेवगासिनो, हालेवगासिनो, हालेवगासिनो। नै नै बिथिंजाय गोथौ, हायानो समान नङा गाइसमोन, गोथौ गाहाय। ओइथिंजाय बोरि गाइसमोन, ओइ हाया आरो बोरि। नै ओरैजाय बोरि आरो नैबेहाय बोरि, दैयानो गैया गाइसमोन। हायानो माने समान नंखाया आरोना एसेबो। नैबेखिनियाव बिराद बोरिथार आरोना, जेसेबां अखा हाबाबो दैयानो थानाय नङा बेहाय, बोरिथार এইखिनियाव। ओरैजाय नैबे साइडआ बोरि, नैबे एसे दलहा गाइसमोन, बेयाव गायबा गायजाबाय आरोना बरियानो। नै मालाय बावा गायना दोनबाय, जोंहाबो सिगाङावनो गायबा गायनो हायोमोन। अ my गड, सान्दुंआबो नै गोसाथार बाला। हालेवगासिनो, हालेवगासिनो, दाबो जोबाखै। बिराद गोबाव लाबाय हालेवनायावनो गाइसमोन। थ' गाइसमोन, सोर सोर माइ गायखो कमेन्टआव खिन्थाहरदो बयबो। अ माइ गड, ये हु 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 हु, इमान गरम दुब्लि बारियाव बाला। तात।